All right, guys, welcome back to the channel. Dulare Boro Paraisapuni Apatkiri Sri Dipen Boroa Boro Harini Takai Munche Gidit Habamona Akeolading. Bitanga Boro Harini Muntam Rastanti Dilako Jo Koshe Kalamatakai Akeolading. BPF UPPL are APB Be Muntam Dilako Joy Lavanane Munche जायगायाव मिटिं खालामनानै रायलायहोनानै खौसे खालामनायनि बाथ्रा बिथाङा आखायाव लादों। नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ थांनाय बोसोरनि डिसेम्बर दाननिफ्रायनो बिथाङा नाजागासिनो दङ। He is trying to create a platform so that in that platform बे मोनथाम दोलोआ फैनानै रायलायनो हागोन, सावरायनो हागोन, बिदान्थे खालामनो हागोन। Then finally they should be united. That is the target. बे मोनथाम दोलोआ खौसे जानांगौ। बर' हारिनि थाखाय, बड'लेण्डनि थाखाय बे मोनथाम दोलोआ खौसे जानांगौ। बेनो बिथांनि मेन टारगेट। I wish him all the best. आं बेखौनो स्पष्ट बुंदों बर'नि मोननै जे आनसलिक रिजनेल पलिटिकल पार्टी दङ UPPL आरो BPF आरो गोदानै दाजानाय APB बयखौबो जों खावलायगोन हांख्रायगोन बे जोंनि दायित्व बे जोंनि रेसपन्सिबिलिटि जों रेसपन्सिबिलिटिखौ सल्डार खालामनानै जों आपिल खालामगोन बिथांमोननिसिम जों प्रप'जालखौ लानानै थांगोन आरो बिनि सायाव मा लेभेलनि रेसपन्स होयो जिहेतु जि सावरायनाया 2024 आव जादोंमोन डिसेम्बर दानाव बेयो थाद'दोंमोन बेखौ BPFनि मुरब्बी हाग्रामा महिलारियाबो बुंदों पजिटिभलि आथिखालनि BTRनि चिफ प्रमोद बर' बिथाङाबो पजिटिभलि बुंदों। Now, what is his action plan? बिथाङा मा action plan लादों? Number 1, 15 अगस्टनि आगोल बिथाङा मोनसे मिटिं खालामगोन बै मोनथाम दोलोनि लिडार्सफोरजों आरो बे मिटिङाव बिथाङा मोनसे प्रप'जाल होगोन। Alright, now बेनि आगोलावबो बिथाङा बर' हारिनि 14 माहारियारि गौथुमफोरजोंबो सावरायगोन। बे सावरायनायाव बिथांमोना मोनसे रिजोल्युसन लागोन which is very good. आरोबाव बड'लेण्ड रिजनाव थानाय गासै 26 हारिफोरनि 30 गौथुमफोरजोंबो मोनसे मिटिं खालामगोन होननानै बिथाङा बुंदों। No doubt, Dipen Boro will face some challenges. Dipen Boroआ बे हाबाखौ मावनो थांनायाव गोबां जेंनाफोर मोनगोन, लोगो मोनगोन। It will be tough time for him. गोबां challenges. Challenge number 1, ideology. Political पार्टीफ्रा आइडियोलॉजी थायो। मोनसे पार्टीनि आइडियोलॉजिया गुबुन फारसेनि आइडियोलॉजीजों गोरोबा। नै दाख्लैसो प्रमोद बर'आ मोनसे स्टेटमेन्ट होदों, मोनसे रिमार्क्स होदों, नोंथाङाबो खोनासंदोनि। Sri Hagrama Mohilary is neither my friend nor my enemy. बिथाङा बुंदों हाग्रामा महिलारिया प्रमोद बर'नि एनिमिबो नङा, फ्रेन्डबो नङा, लोगोबो नङा, सुथुरबो नङा, राइट? आरो बिथाङा बुंबावदों I respect him as a veteran activist, but as a citizen of BTR, I cannot endorse his politics. बिथाङा बुंदों हाग्रामा महिलारिखौ बिथाङा रेसपेक्ट होयो as a veteran activist, नाथाय हाग्रामा महिलारिनि पलिटिक्सखौ बिथाङा सापर्ट खालामा होननानै बुंदों। Our ideologies, UPPLनि ideology and our vision, बिथांमोननि vision for Bodoland are quite different. UPPLनि ideology आरो UPPLनि vision for Bodoland is different from हाग्रामा महिलारिनि vision आरो ideologyजों गोरोबा होननानै बिथाङा बुंदों। It's a tough time for Dipen Boro. Hagrama Mohilary মোৰ শত্ৰুও নহয় মিত্ৰও নহয় তেখেতে এজন সংগ্ৰামী হিচাপে মই সন্মান কৰোঁ কিন্তু ৰাজনৈতিকভাৱে তেখেতৰ যেটো পলিটিক্যাল আইডিওলজি তেখেতৰ কাম কাজ কৰা যেটো দেখিবলৈ পালো হিটো লৈ প্লে আমি কোনো সন্তুষ্ট নহয় এজন মানুহ মানে পার্সোনাল ব্যক্তিগত নাগৰিক হিচাপে মই সন্তুষ্ট নহয় আৰু বেলেগ পাৰ্টি হিচাপে মোৰ আইডিওলজিটো যেটো বেলেগ
আৰু বেলেগ মিছন আৰু ভিজন লৈ কাম কৰি আছোঁ, সেইকাৰণে বহুত ডিফাৰেঞ্চ আছে। আৰু যেতিয়া তেখেতৰ 17 বছৰ চৰকাৰ চলোৱাটো মই প্ৰত্যক্ষভাৱে চৰকাৰত আহি দেখিবলৈ পালোঁ যে 17 বছৰত কি কি বাজেট লৈছিলে, কি কি পলিচি লৈছিলে, লোৱা নাই, এইবিলাক চব মই নিজে ষ্টাডি কৰিবলৈ পালোঁ। ইয়াৰ পিছত আৰু তেখেতৰ বহুত কথা মই ক'ব নিবিচাৰোঁ, যে যিহেতু তেখেতে ছিনিয়ৰো হয়, মই মানুহ হিচাপে সন্মান কৰোঁ, বাকী আৰু কাম কাজটোতো ডিফাৰেঞ্চ থাকিবই। Second challenge-नो जाहैदों seat sharing. बिटिआरआव गासै 40 सिट्सल' दङ, ओमफ्राय जोंहा 3 दोलो दं। ओंखायनो बे 3 दोलोआव शेयार खालामनांगौ, राननांगोन सोर बेसेबां सिट मोनो। बिथांमोना मोजाङै रायलायनानै राननांगोन, नङाबा बेयो मोनसे गिदिर जेंना। Alright. Third challenge-नो जाहैदों CM position. जुदि इलेक्शनाव देरहायोबा सोर राजा जागोन? Who will be the CM of BTR? It's a big question. बयबो राजा जानो लुगैयो, गिदिर गिदिर पलिटिशियान दं जोंहा। BTCनि सासेल' CM जानो हायो, नाथाय जोंहा 7 पलिटिकल लिडार दं, 3 पलिटिकल पार्टी दं। ओंखायनो Who will be the king? BTCनि CM सोर जागोन? बिथांमोना मोजाङै सावरायखादो। बे समावनो मोजाङै सावरायखायाबा, थिरांथा लाखायाबा, इलेक्शननि उनाव देरहाखांनायनि उनावबो बे एलायन्सआ गावस्रानो हागौ। Alright guys, भिडिअखौ बावनो फोजोबनाय जाबाय। आंनि गोसोआ बुंदों बे दोलो 3आ खौसे जागोन, नाथाय मेलेमा बुंदों बिथांमोना खौसे जानाय नङा। नोंथाङा मा सानो? कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो। I'll see you in the next video. Until then, take care. Bye. Thanks for watching.